मोजां नुबाय न'खौनो नङाबाथ' हाग्रा गोजाथारमोन आरो न'नि बेराफोरा उसुंदाफोरा एकदमबारे बादामालि खाजोबनायथारमोन खायमानो बिदिनो लासै लासैनो न'खौबो फाहामनो हाबाथाय मोजां जागौमोन दाथ' हाग्रा रज'नाय बादामालि खानायफोरखौसो साफा खालामबाय न'खौथ' साफा खालामनो हायाखैना दा न'खौ साफा खालामबासो एसे साफा नुसिगोन मानो होनबा बोरैबा बोरायथारबाय न'आबो गोबाय नुथारदों बेथो आङो भारतनि हिन्जाव रोखोम सानना लादों ना मायो बेफोरखौ मा सानबाय दङो आंखौथ' बियो जुलि लायाना जुलि लाबा बेलेग बाथ्रामोन मालानि न'फोरखौलाय मानो एसेबां सानलाबायदों आङो मोजां गाज्रिफोरखौ आंखौ जुलि लानाय मोनबा हामगौमोनहाय माथो जेबोखौनो बुङा बोरायालाय लाजि नामायोहाय माथो ओरैनो मेगनाव नायबालाय आंखौ गोसथोनाय नायसो नुयो आङो नाथाय जेबोखौनो बुंना लानो हाया माथो बेराखौबो नाया मानो मालाबानिनो गोलैना थानायखौनो दुमना होबायहाय होनदोंमोन औवा दाननानै गोदान बेरा होआखै मानो होननानै नाथाय गैया मानसिया एसे बादुला दे माथो खालामबावनो आरो जेमानबाबोथ' आंनि हौवा जाथ'वाखैना देनां जुदि बियो आंखौ जुलि खालामोबा होमबानिया आङो बुंगोन मोजाङै दा बारा मोजाङै बुंथ'वा मानो होनबा आं जेमानबाबो हाबा जायाखै नालाय गाज्रि मोनगोन मा खालामदों जारौ ए फैबाय नोङो आदा दाखोर नुनायखाय आं सिबदोंमोन र' सिथ्लाखौ मा एसे मावथि नोङो एसेबो जिरायाखै नामाय नोङो एसे जिराय दहाय फुंनिफ्रायनो माथो मावनायल' नुथारबाय आं जिरायदों दे ओइ आगै आं नोंनि थाखाय थावनि फिथा लाबोदों बायनानै 10 थाखानि बायना लाबोदों थावनि फिथा फिथा जायो बेसेबा गोबाव जाथारबायमोनहाय दिनैसो मोनजासिगोन आङो लाबो गाइखेरनि गथा साहा फुदुंनानै जानोसै आंहा थावनि फिथाखौ ए जाबानो जाबाय आलै भारत फंबाय माथो सानैजों नायलायलायबाय थाबायलै बिदिनो नायलायलायबाय थानोसै आरो हाबा खालामला होमबा हाबा खालामदो माबार माबा आदा माबा आदालै थाब हाबा खालामना लादो नङा होमबा खैनाफोर आं आरो मा बुंबावनो लाजिसोबायहाय आं थांसै न' सिङाव आदाखौ जिरायनो हो लाजिबायलै खैनाफोरा लाजिगोन थर' गावगाया फैनाय लोगो लोगोनो जंखायबाय आरो जंखायनाय माने आं जंखायाखै थार बाथ्राखौसो बुंदों हाबा खालामदो फंबाय बिदिनो थाबाय थानोसै आरो नोंसोरो हाबा जाया मुं जाया अबेसे बाथ्राया नंगौ नङि नङा दा आरो बे आगैयाबा आंखौ मा सानो आंसो बिखौ जुलि खालामगोन सानो बिबा दा आंजों जुलि जागोन ना जाया मानो जाया जानो जागोन दे बिबो हौवा मोनाखै खोना बुरि दंना दङ माथो नोंनो लादोलै जागोन दे मानो जाया जानो लाजिलाय लाङोबोलै आङो नोंसा बाजैखौ नङाबा गाबोन लाबोनाय रायज्लायनो दा आङो सोंनोबो बोरैबा मोनखाङो जागोन दे होमबा गाबोन नोम्माजिखौ लाबोनानै थिग खालामना होगोन अके आदा अके आंथ' मोजांसो मोनगोन बि जुदि जुलि जागोन होनोना गाबोननो खालामगोन आं बेसांथ' दांगुवा बालन्दायै थाबाय थानोलै आदा हिनजाव नांगौब्रा हारसिंदोबा हायालै संसाराव बोरैबा मोनथारो हिनजाव गैयाबा बोरैबा लांदांदां मोनखायो दे होमबा आं गाबोन नोम्बाजैखौ लाबोनानै थिग खालामना होनोसै थादो दानिया दे होमबालाय आदा थेंकिउ मा एसे समायमारदों दख'नाया ओइ नायफैनाय मा एसे समायखादों एक्ट्रिस बायदि नुखादों आंखौ नाय माबायदि एक्ट्रिस रखम नुदों नायनि नंमारगौथ' सना एक्ट्रिस बायदि नुमारदोंलै नुदों आंखौथ' दख'ना बायनो रोंखागौ सिरि थालै लासै बुं दानो नोंसा बिमा आरो बिनानाव नुबाथाय मेगन सागोन दिनै सिरि थाबा मा जानो बिसोरथ' मोनथिखागोन ना दख'नाखौथ' बिसोर नुखागोन ना औ आंहा थगायगोन आरो मा होनना थगायनांगौ मिथिगौ ना माबा जोंहानि न'निफ्राय हरदों होननानै थगायगोन आं आरो नोंबो बिदिनो थगाय मिथिबाय नोंखौ जुदि बिसोरो सोङोबा दे जागोन दे होमबालाय आबे आरो मोजाङै खिन्था दद' मद' खिन्थानाङा नङाबा सोग जागोन बिसोरो जोंसि बाजै दख'नाया गोदान माथो समायनाथार माथो दख'नायालाय औ न'निफ्राय बायना हरदों न'निफ्राय आइया बायना होदों आंनो मोजाङानो जादों
जादों दे होमबालाय बाजै आं बेसेबा मोजां मोनबाय गोसोखौ मानो होनबा नोंखौ माथोखौनो होआमोन ना बाजै नोंखौ थांनोनो होआमोन न'आव आंलाय नोंखौ रायहरगोनसो सानदोंमोन नाथाय दख'नासो हरबाय माथो मानो रायनो जेमानबाबो गावनि फिसाजो नालाय आरो आंनि दाय नंखायामोन ना नोंसा आदायासो आंखौ खावना लाबोदोंमोन आदा ओमफ्राय नोङो बाजैनि थाखाय दख'ना लाबोआसै होमबा माबा लाबोनाय जायासैलै नोंनोबो लाबोनाय जायासै रावनोबो लाबोनाय जायासै थाथोहाय आंनो बियाखै एबारो बिदन दख'नाबाबोथ' गांसे लाबोनो हायोमोन ना आदा जोंनि थाखाय लाबोआबाबो बाजैनि थाखाय गांसे लाबोनांगौमोन ना बाजैनिया दख'नायानो बारा गैया एसेबो अननाय गैया होमबा नोङो एथ'ग्रा गोबावनि उनाव फैदों नोङो हिनजावनि थाखाय गांसे दख'ना लाबोमारासै नोङो माबा जेबो माबा सयथा नङा बाजैया नोंनिया कटक दख'ना बिबाय थायो नों गांसेथ' लाबोनो हायोमोन ना नोंनिफ्राय लुबैयोना माबा गायदे आंनो लाबोनो होआखैहाय मानो होनबा फैसा जमायनांगौना न'फोरखौबो लुनो दङ न'फोरा बोरैबा गाज्रि जाजोब्बाय बोराय जाजोब्बाय न' लुनो थाखाय आङो फैसा जमायनो होदों नों दाखौ बेबो नंगौ थेवब्लाबो गांसे लाबोनो हायोमोन ना दख'ना बिदन जागोन दे नोम्बाजैनि थाखाय एसेबांबो सिन्था खालामनाङा मालाबा बायना होफैगोन आं हाथाइनिफ्राय लाबोबानो जाबाय मा बाजैनो दख'नाखौनो बायना होनो नागिरथारालै दख'नायानो गैथारा बाजैनिया जागोन दे बिनानाव रानि जागोन गायदेया थिग बाथ्राखौनो बुंदों नोङो आंनो दख'नाखौनो बायना होनो नागिरथारा एबारसो लाबोफेरदों आंनि थाखाय एसेबो अननायानो गैथारा नोंनिया बेफोरखौ बाद हो नों बुंदोंमोन ना गायदेमोना मेगन सागोन होननाया दालाय माथो गायदेमोना मेगन सायाथ' बिसोरो एथ'ग्राबो गाज्रि मानसि नङा मेगन साग्रा मानसि नङालै नोङो मानो जाद सानबाय थायो हा सना सिं सानोबोथ' हानाय ना सोर मिन्थिनो ओरैनो सा बुंफ्लादो आरो बेफोरखौलाय मोजां मोनथो होननानै दै साननायानो उथियाद रायलाय नोंनियाबो सना दै नङा नोङो जों आइखौदो गायदेखौनो मानो नायनो हाया मोजांथ' बिसोरो होमबालाय मानोथ' बिसोरो अमा फानबाबो आंनो जेबोखौनो होनो नागिरा माथ्र सानसेल' दख'ना गांसे बायना होफेरदों सिख्ला मानसि बिनोबो फैसा नांगौना थेवब्लाबोथ' नोंनो दख'ना गांसे बायना होदोंना बिबाजै होननानै दा बिबो नोंनो होबाय थानो हायाना बिनोबो नांगौ सिख्ला मानसि आरो बेसांथ' फैसा दङ बिनियालाय आरो टुनटुलुआबो गोमाना दङ दा बेसेबा टेनसन बिहा टुनटुलु थैबाय खोना दाहालागि मा बाल जालाबायनो मालाय कटक मोजांमोन अन्थाव बाथावनो आंहा गाबोन न'आव थांनो मोनगोन आंहा जोबोद खुसि आंनि गुफुर जानायनि सिक्रेटखौ गाबोन न'आव थांनानै खिन्थाहैनोसै आंहा मा सना गाबोन न'आव थांमारगोन ना थांमारा मानो थाङा जानो सना थांगोन होननानै बेसेबा बिखा क्लाब जागासिनो आंहा न'आव थांनो मोनगोनखाय बेसेबा खुसि मारलै सनाया खुसि जायाबा बेसेबा गोसोखांबाय थायो आंसो मिन्थिगौ नोंबो हिनजाव जाबासो मिन्थिगौमोन नोंसोरना हौवाफोरनियानो मोजां दे मानोलै मानो माने दा जोंफोरखौ नुवाखै बिमा बिफा बिदा फंबाय बिनानाव बिब' बिबै बिबौ न' बां गामि गासैखौबो गारजोबना फैनांगौ मालायनि न'आव दा नोंसोरनियानो मोजां आरो बिमा बिफा फंबाय बिदा न' गामि गासैखौबो मोनबाय थायो जों आरो बेसेबा गोबावनि उनावसो गामि न' नुयो हौवा जाबासो मिन्थिगौमोन आंथ' हिनजावफोरनियासो मोजां सानबाय थायो दा बे नङाहाय मा हाजाराबो हिनजावफोरनिया मोजां नङा हौवाफोरनियासो मोजां बेफोर खोथाखौ बाद हो ओमफ्राय गाबोनो सोर थांमारगोन गाबोनो माथो सनियायाबो थाङोनो राहुल आं सनिया नों बेनो आरो जोंफोर थेवब्लाबो हर थाया दे फैफिनगोन सानसे थानो हागोन दे मानोथो थाया बेलाय थालायला खोनालै थानांगोन नङाबा गाज्रि मोनगोन सानसे खिनिखौ थारलै आं खिन्थु सप्तासेसो थाना फैखागोन दे बा सप्तासे माने थागोन आरो सप्तासेखौनो खालाया होमबा थागोन थर' एसेबां गोबाव समनि उनाव न'आव थांनो नागिरदों आंसो मिन्थिगौ बेसेबा गोसोखांबाय दङ आब'मोनखौ आगैमोनखौ न'खौ गामिखौ दालाय नोंसोरलाय जोंनिखौ बोरै बुजि मोननो दा जोंनि जायगायाव नोंसोर जानायबासो बुजि मोनगौमोन दे जागोन दे थानो हागोन दे ओमफ्राय आब'नोलाय खिन्थाबायना खिन्थायाखै गाबोन थांगोन होननानै खिन्थाथ'वाखै र' फन खालामनि आङो दे खालामहर जोंबो सकाव थांना फैनि र' दे थां हेलौ आब' मा खालामदों दङ आरो ओरैनो जिरायनानै ओंखाम जाबाय जाबाय नोंसोर नागै ओंखाम जाखांनायनिथ' जिरायना दङ ओमफ्राय नोंहालाय दङ आंबो ओरैनो जिरायनानै ओमफ्राय आब'आलाय बहा थांदों टुनटुलानो आदार हैदों बियो लायबोन आब' जोंफोर गाबोन थांगोन मा नंमारगौना नंमारा नंमारगौ आब' जोंफोर गाबोन फुङावनो थांगोन
दे होमबा फैबानो जाबाय गाबोनो ओमफ्राय सोर सोर फैगोन सनिया आगै थांगोन ओमफ्राय नेरसोन थांगोन ओमफ्राय नेरसोननि लोगो सासे राहुल होननाया थांगोन दे होमबा फैबानो जाबाय औ आब'नो खिन्था औ दे जागोन दे खिन्थागोन फैथों र' बियो ओमफ्राय मा खालामदों होनदोंमोनलाय नोङो आङो ओरैनो जिरायना दंथ'यो र' नोंजों रायज्लायना ए ओमफ्राय नेरसोनालाय नेरसोना दाल'सो दङमोनलै ओमफ्राय आरो दा सकाव थांबाय लोगोजों ओमफ्राय नोंनिया आइ बिखुनजोआलाय माथो खालामदों टिभि नायदों सिरियेल बिनियालाय मा सिरियेल नायनायानो खामानि ए दे होमबा आब' दा लाखिथ'नो द' आङो सिथ्ला लामा सिबिनोसै गाबोन लोगो मोनगोन आब' ओमफ्राय गुफुर जानायनि सिक्रेटखौबो गाबोन खिन्थागोन औ जागोन दे होमबा टाटा बायथ' आब' लाखिथ'बाय औ दे होमबा टाटा बाय बाय गाबोन लोगो मोनमारसिगोन होमबा ना ओमफ्राय गुफुर जानायनि सिक्रेटखौबो मोनथिमारसिगोन औ मनिका नों बेफोरखौ मा होनदों औ आं नोंखौ दिनै ब्रेकआप खालामबाय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला आंखौ दिनैनिफ्राय फन मेसेज जेबो खालामनांला दे नाथाय मानि थाखाय मनिका नों मानि थाखाय आंखौ ब्रेकआप होखो बेसांबार बुंनांगौ नोंखौ फंसे बाथ्राखौनो आइजों आफाजों गनायना लाया नोंखौ नोङो जुदि साख्रि मावनाय मोनबा जों आइ आफाया हरगौमोन नोंनो दा नोङो बेखार हाबाबो खालामनो हाया फारसेथिंजाय आरो आंखौ एसेबां मोजां मोजां मानसिफोरा नायनो फैदों साख्रिवाला धोनि फैगासिनो लाइन मनिका नोङो आंखौ ब्रेकआप खालाममानोसै आरो नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों खालाममानोसै माने आं नोंखौ ब्रेकआप होबायानो आरो खोनासं बैसागुनि 10 थारिखआव आंनि हाबा मा औ दिनैनिफ्राय नोङो आंखौ बावलांदो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला फन SMS जेबो खालामनांला दे नोङो अननानै नोङो आंनि संसाराव मालाबाबो अर लागायनो फैनाङा मिथिबाय मनिका दोनदो खोनासंलाय दाननासो होबाय माथो नोङो आंखौ ब्रेकआप होमारबाय मनिका नोङो आंखौ बोरै ब्रेकआप होनो हामारखो राहुल नों बेयावसो दंफैयो नोंखौ दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आं मानो सनिया मानो नागिरदोंमोन आंखौ नोङो ओरैनो नागिरदोंब्रा राहुल माबाफोर जादों नामा मा मोखां सोम जेबो जायाखै राहुल नों आंखौ मानो एसेबां गाज्रि मोनो ए नोंसोर बेयावसो दंफैयो औ नेरसोन नोंसानि हाखरखौ नायनो फैदोंमोन र' आं ना गिदिर गिदिर दंसोयो औ दङ आंबो नुदों सायावनो ओंखारबाय थायो बेखौनो नायनो फैदोंमोन आं ओमफ्राय गाबोनो नोमबाजै लानाव थांमारगोन फुङावनो ए राहुलखौबो लांफागोन नामा आदा ओमफ्राय आंखौबो लांफागोन औ होमबालाय मोजाङानो जागोन माथो ज'नो गासिबो माबा नेरसोन आं गाबोन न'आव थांसै खोनालै थांला खोना दे मानो थाङा राहुल थुना मोजां नांगोन अ नोंलाय माथो मोस्रोम बाजिलानि न' नायनो थांगोन होननाया मा गाबोन न'आव थांनो जालायखो मायबाफोर जादों नामा इफाय मा जानोखाय आं नोंसोरनाव थाबायबो ना सानथाममानि जाबाय गाबोन थाबावबा आरो समफोरबो थाबावबा सानबा जागोन माथो मा जागोनखाय थाबालाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया दे जिखि जाया गाबोन फुङावनो जोंफोर थांगोन मा बुंनो आं दा आं माने माने मा थांनो गोसो गैया आरो नोङो दङ दंनाया माबा थेवब्लाबो आरो दे जागोन थांगोन जागोन दे बेलाय गाबोन फुङावनो ओंखार दे आदा जोंफोर गाबोन फैया दे हर थाना फैगोन साननैसो आया साननैसो थालाबायनो सानसे थागोन आरो गाबोन थाबाबो ए सानसेल' नोमबाजैया थागोननो सप्तासे ए सप्तासे मानि होमबालाय न'नि खामानिफोरखौ सोर मावगोन देनाय नोंसोरलाय मा सोर मावगोन बेलाय नोमबाजैखौ हाबा खालामाबालाय माथो खालामगौमोन नोंसोरलाय बादुलि आंनिया मबाइला चार्ज गैया मबाइलखौ चार्ज हैनि र' औ आंबो थांसै जेखि जाया राहुलजों थांनो मोनसिगोन आंहा राहुलजों जफागोनलै गारियाव जमानो खाथियाव मोदोम नांजाब आयौ बेसेबा मोजां मोनखागोन आं दे जा तुन्द्रा मोजाङै जा दे आं एबार नानिखौ नायनो थांसै नोङो जाबाय थाथ' बिबारि मायो लायोमोन आब' मानि एसेबां खुसि बिबारि गाबोन मोस्रोमोन फैयोनो न'आव गाबोन मोस्रोम न'आव फैगोन औ बिबारि औ माबा ओमफ्राय आब' सोर फैगोननो नेरसोननि लोगो ओमफ्राय सनिया ओमफ्राय मोस्रोम बिसोर साब्रै फैगोन होननायखाय खुसि मोनलायबाय आं एसेबां गोबाव फैगोन होननानै फैनोनो मोनाखैमोन गाबोनसो
औ बेनोथ' ओमफ्राय मोस्रोम आगैया गुफुर जानायनि सिक्रेटखौबो खिन्थागोननो फैबाथाय इस बिनालाय मा सिक्रेट थाबावनो बे हुनायखौनो हुबाय थादों आरो क्रिमफोर फोनबाय थादों खोना बेनिखायनो गुफुर जालांबाय मोनथियाथ' माबोरै एसेबां गुफुर जालांखो बियो जोंनिख्रुइबो बेसेबा गुफुर जालांबाय सिक्रेट दंमारो खोना मायबाफोर गुफुर जानायनि बेबादि नोंनि एक्टरखौबो लिङाखै मानो गाबोनो आंनि एक्टर फैगोना फैयाथाय फैनाय नङा खोनालै लिंनाय नाय आरो फैगोन खोना जागोन दे आब' लिंनाय नायगोन आब' आङो नानिखौ नायनो थांनि र' दे थां आङो दहायनि ओंखाम जानाय थोरसिखौ सुनो थांनि र' नोङो नानिखौ नायनो थांबानो जाबाय थां होनबालाय आब' सुनोबालाय औ सुहैनि र' गाबोनसो लोगो मोनलायसिगोन दे मोस्रोमखौ मायबा सिक्रेट थागोन दे बिनिया ओरैनो बुंदों हुनायखौनो हुफ्लेबाय थाबा आरो क्रिमखौनो फोनबाय थाबालाय एसेबाबो गुफुर जाखागोन मोजाङै साफायै थाबाथाय फोजोंसोरा फैनाय नङा खोनालै थेवब्लाबो लिंनाय नायनि र' हेलौ मा खालामदों औ सना माबा गाबोन फैनो जोंनियाव गाबोनो सोलाबनाय नङा खोनालै सना मानो सोलाबनाय नङालै बेंकआव एसे खामानि दङलै गाबोन थांनो हानाय नङा दे अ माने गाबोनो जोंहा मोस्रोम आगैमोन फैनो ओमफ्राय माबाबो फैगोन नेसोनमोनबो ए नंगौ नामा फैगोन होननानै बेसेबा गोबावनि उनाव औ सोलाबथाराखैमोन बेबो माने आलासिफोर फैबाय थादोंमोन ना अ हा नोंलाय दालाय माथो खालामदों बा गाबोनो बिनानाव फैगोन खम खुसि औ खुसियालाय जादों जायो नङा एसेबां गोबावनि उनाव बिनानावखौ गाबोन नुगोन रायज्लायनो मोनगोन दे होमबालाय नोङो फैनो हायाबालाय आङो माबा बोरमा दोस्लायनो थांनि नानिखौ दे थां खुसि जायाबा लाइमोन आब' थाफैनायखायसो नङाबा जि दसेसो मोनखागौमोन आङो